मागुरमारि गामि आफाद आरो लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा ब्रैथि माइनाव फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। मागुरमारि गामि बाथौ थानसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय माइनाव फोरबोनि गिबि सानाव गाहाय दरखं बेखेवनानै होयो मागुरमारि गामि आफादनि आफादगिरि मनुराम दैमारिया। मख'नो गोनांदि माइनाव फोरबोजों लोब्बा लाखिनानै बायदि बायदि गेलेमु आरो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों होनना मागुरमारि गामि आफादनिफ्राय मिथिहोदों। गुबुन फारसेथिं ब्रैथि माइनाव फोरबो फालिथायनि सोमोन्दै गामि आफादनि आफादगिरिया ओरैबायदि फोरमायो। 2023 मायथाइनि आसिन दाननि जोबथा अक्ट' अदेबानि अक्ट'बर दाननि 14 अक्ट' जानाखि आसिन दाननि जोबथा अक्ट' बेखौ काति फोरबो हिसाबै जों गोदो गोदायनिफ्रायनो बेखौ काति फोरबो हिसाबै फालिबोनाय जादों आरो बेजोंनो जों लोब्बा लाखिनानै मागुरमारि गागि आफाद आरो लाइमोन आफादनि बानजायनायाव जोङो दिनैनि 3 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो जों बेखौ काति फोरबो हिसाबै खुंबोफानाय जादों। देग्लाय जों बेखौ ब्रैथि से काति माइनाव फोरबो हिसाबै जोङो बेखौ फालिनाय जादों। जों बे फालिनायाव जोंनि गोदोनि जोंनि माखासे ट्रेडिशनेल जिथुनिखि गेलेनाय बादायलायनायजों लोगोसे थुनलाइयारि आरो माखासे हारिमु बादायलायनायजों हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानायनि जोंनि गुबै ओंथिया बेनो जोंनि गामियाव थानाय उन्दै फरायफुबाय थानाय गथ'फोरजों लोगोसे जोंनि गामिनि गासै रायजो राजा बा आइजो माहारिनिफ्राय लानानै गोसो गुदुं जोंनि बादायारि बिथांमोनखौ जों बे बादायलायनायाव बादायहोनानै थुलुंगा होनाय, जाहाथे जोंनि उन्दै फरायफुबाय थानाय फरायसाफ्रा जोंनि बे गामियारि बादायलायनायनि गेजेराव गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै देरहासार जानायजों इयुनाव ओनसोलनि बादायलायनाय बा जिल्लानि बादायलायनाय बा रायजोनि साफा बादायारि महरै गावखौ फसंथानो हायो, लोगोसे गावबा गावनि लाइफ केरियार दानायाव हेफाजाब होयो। बेखौनो जों मिजिंजों बेबायदि फोरबोखौ खुंफानाय जादों। जोबनायाव दासिम जोंनि बायजोआरि माखासे गेलेनाय बादायलायनाय खारनायनिफ्राय लानानै बारनायनिफ्राय लानानै थालिर बिफां गाखोनाय, बिनिफ्राय मिउजिक चेयार, बिजियाव खुन्दुं सोनाय, काबादि बेफोर जानानै थांबाय आरो माखासे आद्रा दंबायो। थुनलाइयारि बादायलायनायाव जों खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, मोसानाय, मेथाइ खननाय बेफोरखौ लानाय जागोन। बे जोंनि बे हाबाफारिया गाबोनहालागै सोलिगोन। गाबोन मोनानि जोबनायथिं जों बान्था राननायजों लोगोसे मोनायावबो जों हारिमु बिफान खुंनो थाखाय आखायाव लादों। बेनो जोंनि बे हाबाफारि लानायनि गुबै थांखिया जोंनि गामियाव थानाय उन्दै जिथुनिखि फरायफुबाय थानाय फरायसाफोर बिसोरखौ जोङो बेबायदि बादायलायनायाव बादायहोनानै बिसोरखौ जों गोसो थुलुंगा होनाय, लोगोसे इयुनाव साफा गावबा गावनि रोंगौथिखौ जाहाथे गोजौ लेभेलाव दिन्थिफुंनो हायो बेखौनो जों खाबु होनाय। बे फालिथायनि गिबि हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंजों गोदोनो हांख्रायनानै दोनजाखानाय जोंनि थांफैलां बोसोरगिरि बिथाङा जोंनि सेराव दंफैखासै। जोंनि मागुरमारि गामि आफादनि मानगोनां आफादगिरि मनुराम दैमारि बिथांखौ ड्रेस गाननायफ्रा थांलै जोंलै माबा मोजां रायखांनाय खायदा थाखाय गोथार बुधबार सानाव 2023 मायथाइनि जेनोखि काति फोरबो, बे काति फोरबोखौ जोङो खुङै ब्रैथि से काति माइनाव फोरबो हिसाबै देग्लाय जोङो मोननो हादों। दा ब्रैथि से काति माइनाव फोरबो फालिथाय बेखौ जों बेखेवनायनि उनाव जाहाथे आरोबाव जोंहा नै बनजार लानानै जोंनि फिल्डखौ बेखेवनो नागिरदों। जोंनि गेलेनाया जाहाथे जेबो खैदां खैफोद जाया
बेखौ जोङो इसोरनि सेराव सुंग्रिनानै बिथां जोंनि बनजार लागिरि भबन दैमारि लोगोसे बिथांजों लोगोसे रैसुमै बसुमतारी बिथां सानैया जोंनि बे फिल्ड Yang sepindah. Hai. Ujim. Ujim kena nak ni. Beri. Gila. Hei, asyik bukan lagi ya. Asyik bukan lagi ya. Tu bilang deh. Habai. Hei, tawa pinang gemuk. Habai. Tawa pinang gemuk. Hei, asyik bukan lagi ya. Asyik bukan lagi ya. Alala tu.